ताखुकते बुकुकसं फाइनाय 5 ते 6 तारिख डिसेम्बर दिल्लीनि जंतर मंतर तीप्रामथा बदलनि बिसिंतै सिटिन डेमोन्स्ट्रेशन ख्लाइनायजों सिटिन डेमोन्स्ट्रेशन नि बिसिंतै भारत हाकदरनि प्रधानमंत्री एवं स्वराष्ट्र मंत्री नजर तुबुनानि जे ग्रेटर त्रिपुरालैंड चिनी सानमु मो ग्रेटर त्रिपुरालैंड नो दाक्ति दाक्ति खलाई रिजाक्थों आ दाबि तिसानन बागि जों सिटिन डेमोन्स्ट्रेशन थांगिदों गोबां मानसिनि हास्तेनि जारा दिल्ली धरनाव थांमाया ताकुक्ते बुकुक संगबो नगो तंगतै फानो मो धरना नो सपोर्ट खलायनो नोंथों सोशल मीडिया नि बिसिंतै विभिन्न मीडिया नि बिसिंतै चिनी मो सिटिन डेमोन्स्ट्रेशन नो समर्थन खलायबाय जादों एवं जारा थांनाय चिनी ताकुक्ते बुकुक संगनो खूब डिसिप्लिन भाबे दिल्ली हाय शहर रगो जों सेमानि जे सिटिन डेमोन्स्ट्रेशन बिसिंतै नुखा गोबांमा डिफिकल्टीज जों फेस मा खलायका सा खामियारो बुंबाय खायसे कम्युनिकेशन नि गैप बुंयातै केबारो कमायातै जराव ट्रेन काना निंथुं जे जागा रिजार्व मानि जे बरक बुमुं लिस्टेड बरक सिमि थांनांथुं कारण बुमुं नि फातारो बरक गोबां का थांना नायबो ट्रेनो जागा सागले यंगबो गोबां मा असुबिदा दं बायसे बोरै बसारक जारा थांनाय रक very carefully जों मा थांनाय कारणाबो हाकवार जागा बरक गोबां कमाई मानो केबो कमाई तंग्रक मानो मरनो नायकानि खलायनान बागि जों कोऑर्डिनेशन कमिटी खलायगा जे थांनाय चिनि वारियर्स रक बोरैंथुं चलांथुं कोऑर्डिनेटर्स रक बाय चंगजाक चिनि ग्रुप लीडर रक बाय कोऑपरेशन खलायनानि आबो मा कबो बायसे एंड महाराजानि लीडरशिप मो सेकेंड सिटिन डेमोन्स्ट्रेशन इन दिल्ली ग्रांड सक्सेस जों थंगायसे जोंनो केबेंनाय रक दङ जारा केबेंनाय रक बरक तिप्रासारक थांनानि बागै दाबि तिसायै विभिन्न ककसिल चावै दिनै तिप्रामथानि बिसिंतै दफा थानसांनानो सबायनानि चाइदगै दङ मनो एवॉइड खलाय इग्नोर खलाय चिनी मूल लक्ष्य जे चिनी हाव चिनी शासन खलायनान बागै जों जे दाबि तै दिल्ली थांनाय दङ मो दाबिनि आंदोलन ग्रांड सक्सेस जों दं that wishes I would like to give to everyone जत तिप्रासा थानसाङै जों मकुनो महाराज बा कुनो व्यक्ति विशेषनि सुबिदान बागै the entire तिप्रा दफा जों थांनानि बागै सम दाबि मनो डायरेक्टली इनडायरेक्टली जतनो सुबानन बागै कबगै जतनो हामबायरुइ आनि मेसेज उसुग्लुंसित हामबाय सादुसनि बागै खायजाना साराबो 2 दिननि सिटिं डेमोन्स्ट्रेशन प्रधानमंत्री 5 तारिख এবং 6 तारिख प्रधानमंत्रीर কোনো অ্যাপ্লিকেশন মেমোরেন্ডাম রংটিনা যায় অবশ্যই যে কোনো থাংনাই বছরবো সিটিং ডেমনস্ট্রেশন नि পরে सिग्नेचर खलाय होम मिनिस्टर नि थानि रिजाका ताकलाय बाहायनो होम मिनिस्टर न अबनि दायित्व दं हायसे न्यू स्टेट्स क्रिएट खलायनो क्षेत्र बिनि दृष्टि आकर्षण खलायजाक खना जों जिनि बुबाग्रानि जे चबा एबा जिनि जत थानचानि चबा अ चबानो सक्सेस खालामनो बागै खना जों जत सारा त्रिपुरानि जिनि त्रिपुरा सारक जिनि बुबाग्रानि बागै सुरिनाय जे थांमानाय हंगे तो थांमाया जे नव तंगरनाय हंगे बो नव तंग तिफानो जे थानाय रंनि बागै सुरिलायनाय ताय जों अबनो जों बखावो खातंगो तांगे सालकलमा यागलो जों अमा लीडर खरसामान खा जे लीडर न बुनि दफाराव कगबायबो मेचेनि मानिया ज्ञान बोदिबो मेचेनि मानिया रांबाय पाइमानि अमा लीडर जों माने जों बेलेन खातंजाक चिनि बुबाग्रा न आबन बागै जों दाबो Kwcharkha बलाय बथै हिलायबै फाइदि जों जत तिप्रा साराव
chini bubagran thanchani khonang yasagi bubagran sampliyo tongai jeng soba khlailene chini paithangni soba koplaingai jeng chini hasini shason chini अधिकारनि बागै जों जत खाबकसे बसा आगलाय हान बागै खना chini je दिल्लीयाव थां तंनाय रंनि बागै जों सारा त्रिपुरानि जत त्रिपुरा जों सुरिलायने बर काहामख्रवं थाङै काहामख्रवं फिरो फायमाने नंथुं दे chini bubagran sak खामगै chini bubagra chini बागै तेबो काहामख्रवं खाय chini बागै जब खालायमाने नंथुं जों जत त्रिपुरा सर बोगान लगी तंनाय खराब बुस्थु थांनांखा खना जों जत constituency wise basa basa constituency ngai abo पंचायत wise khlaibon ko 30 basa 34 basa 30 oma khlai jing mane jot jagana jing calculate khai oma ke jing baro tin ti de sin jot MDC em log jot thangai jot thanai jung jot thanai